हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जे D.El.Ed SCERTनि अर्थात डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसननि जेनाखि मोनसे डिप्ल'मा, दा बे डिप्ल'माया आरो बेयो स्टेट काउन्सिल एडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं आसामनिफ्राय जायफोर फरायसाफोरा लानो गोसो जादोंमोन बिथांमोननि थाखाय सिलेबास वाइजै अनलाइन क्लास हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बाहाय लाबोनाय जादों बे भिडिअखौ। आरो बेयो जागोन फेट अर्थात प्रि एन्ट्रि टेस्ट 2020 एग्जामनि जेनाखि सिलेबास बेनि सायाव सोनारनानै, जिहेतु एग्जामा जाथ'वाखै, गोबां फरायसाफोरानो कमेन्टनि गेजेरजों बेखौ बिहरनाय जादों। दा हिसाबै हेल्प हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोनाय जादों। दा बेयो पार्ट 1 जागोन आरो बेखौ बर' रावै बानायनाय जागोन, नोंथांमोना नुदों। दा बिनि सिगां नोंथांमोननो फोरमायग्रोनो नागिरदों एसे एक्सपिरियेन्स बादियै नोंथांमोननो D.El.Ed दा नैबे आंनि D.El.Ed, आंबो D.El.Ed लादोंमोन। बेयो जाहैबाय आपार प्राइमारि लेभेलनि, नोंथांमोना नुनो मोननाय जादों आंनि मुङा। जायफोरा नुवाखै नों एबाराव दिनै नुनो मोनबाय, मिथिंगा बसुमतारी बुङो एक्सुवेलि। बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन बेयाव ग्रेड बी मोननो हानाय जादोंमोन। बेनिफ्राय बेखौ आङो BTC हथात बेसिक ट्रेनिं सेन्टार क'क्राझारनिफ्राय बेखौ मोननो हानाय जादों। आरो दा जिखि जाया फैदो फारि फारियै। दानिया सिलेबासखौ जायफोरा मोनाखै एबा जायफोर एग्जाम होनो गोसो बिथांमोननि थाखायथ' नांथारगोनानो। दा बे सिलेबास बादियै नोंथांमोना क्लासखौ मोनलांगोन। आरो दा बेयाव आं माखासे बुंनो नागिरदों। सिलेबासा माल्टिपल चइस कुइसन आरो 100 नाम्बारनि जागोन, बेखौ बयबो मिथिखागौ। अब्लाबो खिन्थानाय जादों सेक्सन 1 हिसाबै 35 मार्क्स जेनेरेल इंलिश, जेनेरेल नलेज, रिजनिं बेफोर जागोन। बेनिफ्राय जेनेरेल मेथमेटिक्स, जेनेरेल साइन्स, इनभाइरनमेन्टेल स्टाडिज, ससियेल साइन्स, लेंगुवेज, बाहाय बर'आ बर' जागोन। दा बे हिसाबै 65 मार्क्सनि जागोन। दानिया बेयाव आं बबेखौ क्लास लागोन नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। जेनेरेल इंलिशखौ आं बेयाव लानाय नङा, मानो होनबा बाव ग्रामार गोजा जेनेरेल इंलिशआव। आरो बियो गोरलैसो, गांसे बिजाबावनो थाजोबखायो इंराजि ग्रामारा, भकेबुलारि, टेन्स, भार्ब, प्रिपजिसन, कमप्रिहेनसन गासैबो रग' थाखायो ग्रामार बिजाबावनो। नोंसोर बायनानै लानानै फरायबानो जायो। आरो जेनेरेल नलेज बाहाय कारेन्ट एफेयार्स दङ, कारेन्ट एफेयार्स, हुज हु बेफोरनि सोमोन्दै आरो एब्रिभिएसन बेफोरनि सोमोन्दै गोबांखौनो भिडिअ बानायखांखाबाय। कनस्टिटिउसननि सोमोन्दैबो बाहायबो भिडिअ खालामखांजोब्बाय। नोंथांमोना प्लेलिस्ट एबा आंनि चेनेलनि नाम लानानै सार्च खालामनानै नायबाबो नुनो मोननाय जागोन। आरो आं जा हायो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनाय जागोन। दा बेफोरो अलरेडि भिडिअ थांखांजोब्बाय आंनिया, माखासेया जायाखै। बेनिफ्राय बेफोरनि हिसाबै माखासेखौ आं उनाव लासै लासै बानायलांगोन आरो जा हायो थाबनो बानायगोन, मानो होनबा बारा गोबाव सम नङा। रिजनिंनि थाखायबो आलादा रिजनिं बुक दङ, बेयावबो नायनानै लानो हानाय जागोन। जायखिजाया बायोबा एरियान पाब्लिशारनिफ्राय नायोबानो लाबानो जाबाय। एरियाननिया बेस्ट कमन गोग्लैगोन आरो बेवहाय गोरलैयै दिन्थिनाय जायो। दा सेक्सन मेथमेटिक्स हिसाबै बेफोरखौ आं बानायगोन फिसा फिसा। बेनिफ्राय साइन्स एन्ड इनभाइरनमेन्टेल साइन्स बेफोरखौबो आं बानायनो नाजागोन जा हायो, हास्लाबोबा। बेनिफ्राय ससियेल साइन्सनि बेलायावबो आं बानायगोन आरो लेंगुवेजनि बेलायावबो आं बानायनो नाजागोन जा हायो। दा ससियेल साइन्सनि बेलायाव आङो लाग्रोनो नागिरदों। गोरलै हिसाबै बाहाय मोननै मोनथामसो दङ, नाथाय गोरलै होननानै नोंथांमोना नायालासे थायोबा आन्दायनो हागौ। मानो होनबा आरो जायफोरा नायगोन बिथांमोनहा कमप्लिटलि बेखौ इजि हाजोबनाय जागोन। आरो बेनिफ्राय जेसेबांनाखि कुइसन जाथाव गासिबो बेयाव फैजोबखागोनानो। दा फैदो बाहाय नैबे आंनि ब्लग पेज, बेयाव आं पस्ट होदों, बे हिसाबै आं बानायगोन। सिलेबास बादि आङो मोननै नाम्बार 1 आरो 2खौ बानायगोन, नेचारेल एन्ड हिउमेन रिसर्स। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय एटमस्फियार एन्ड इट्स डिफारेन्ट लेयार्स, बेफोरनि सोमोन्दै बानायनाय जागोन। दा फैदो फार्स्टआव नुदों नेचारेल एन्ड हिउमेन रिसर्स माने मिथिंगा आरो सुबुं सम्पद होनदों। रिसर्स माने सुबुं सम्पद आरो मिथिंगा आरो सुबुं सम्पद बेनि सायाव फैगोन होनदों। दा बे हिसाबै बाहाय मार्क्स हिसाबै मोनफा मोनफा पइन्ट हिसाबै मार्क्स गैया, बेखायनो जायखिजाया मोनसे कुइसन फैनो हागौ, मोननै कुइसन फैनो हागौ, नायलांबानो जाबाय। दा फार्स्टआव क्लास हिसाबैसो लालांनाय जागोन, बेखायनो माल्टिपल चइस कुइसन बानायनाय जायाखै, जाहाथे बुजिनानै लानो हानाय जायो आरो एग्जामाव जेरैखि सोंनो हानाय जायो। सम्पद माखौ होनो? सम्पदा दङ जाहैबाय आरो मानसिनि जिउ खांनाय हेफाजाब होनो हानाय जायखिजाया मुवा बेसाद एबा जिबिफोरानो जायखिजाया सम्पद गोग्लैनाय जागोन होनदों। नाथाय बेयाव मुवाया जादों मिथिंगानिफ्राय उदाङै मोननाय जायफोरा जोबनानै थाङा होनदों। मुवा होननानै बुङोब्ला बेफोरनि गेजेराव दं बार, हा, दै, अर, साननि सोरां, बाला आरो मिथिंगायाव मोननाय गेसफोर, बेफोरो माने मुवायाव गोलैयो। फारसेथिं बेसाद हिसाबै जायफोरा जिउ गैया आरो मुवानिफ्राय बायफ्लेनानै एबा मुवानिफ्राय मानसिया गुबुन गुबुन महर होयो, जेरै इथा न', गारि न', बाथाम बायदिसिना, दालां, लामा, बेफोर गासैबो मानसिजों सोरजिजानाय बेसादफोर, बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय बेयाव गोसो होनो गोनां बाथ्राया बेसो, फेग्रा बेसाद एबा खहा खालामग्रा, मानसिनि खहा खालामग्रा निसा बेसाद, फेग्रा बेसाद बेफोरखौ बेयाव खोख्लैनाय जाया, सम्पदाव खोख्लैनाय जाया, बेखौसो सोंनो हागौ। बेनिफ्राय जिबिया जादों जायखिजाया जिबिफोर जायफोरा सुबुंनि जिउ खांनाय हेफाजाब होयो, जेरै मोसौ, बोरमा, सुबुं आरो बेदर हिसाबै जायफोरखौ बाहायो, ना हिसाबै जायफोरखौ बाहायो, बेफोर
हाबायाव जायफोरखौ बाहायो बेफोर जुनारफोरा गोलैगोन। मानसियाबो बेयावनो गोलैफागोन। सम्पदा गासै मोनबेसे रोखोमनि? मोनथाम। बे जाबाय सुबुं सम्पद, मिथिंगा सम्पद आरो सुबुङा सोरजिनाय सम्पद। मिथिंगायारि सम्पदा माखौ बुङो? जायफोरखौ मिथिंगानिफ्राय मुवा बेसाद, जिबिफोर, जायखिजाया जिउ खांनाय हेफाजाब होनो हाग्राफोरखौ बुथुमनानै लानो हानाय जायो, बेफोरखौनो मिथिंगायारि सम्पद। जेरै बार, हा, दै, बिफां, मोसौ, मैसो, मानसि बायदिसिनाफोरा बेफोर मिथिंगानि सोरजिजाब। बेनिफ्राय सुबुं सम्पद माखौ बुङो? सुबुं सम्पदा नैबे गोनांथार, बेखौसो सोंनो हागौ। जायफोर सुबुङा थार सोलोंथाइ आरो गोग्गो सावस्रि होनदों, मोजां सोलोंथाइ मोननाय जायखिजाया बिथिङावनो आरो मोजां फिजिकेलनि जानो नांगोन होनदों आरो बिथाङा बेबादि देहा आरो रोंगौथिखौ लानानै गावखौ जायखिजाया थिसनथाइ खामानियाव माने जायखिजाया गावखौ इमप्लयमेन्ट एबा जायखिजाया माबा मोनसे हाबायाव गावखौ खाथायनो हानाय जानांगोन आरो बे खाथायनाय हाबाया सुबुं समाजनि थाखाय बिहोमा होनो हानाय जानांगोन। बे जाहैबाय सुबुं सम्पदाव गोलैगोन। जेरै फोरोंगिरि, जायखिजाया साख्रिआवलाफोर, डक्टरफोर, बेफार फालांगिरिफोर, गारि सालायग्राफोर, गासैबो बिसोरो सुबुंफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावग्राफोरानो आरो गावखौ थांनानै थानाय हिसाबै गायसननो हाग्राफ्रानो सुबुं सम्पदाव गोलैगोन। बेनिफ्राय नाथाय बेयाव गोसो होनो गोनां बाथ्राया जायफोर सुबुंफोरा सिखाव, दाखाइट, फेग्रा बेसाद फानग्रा, फेग्रा बेसाद दिहुनग्रा, मानसिनि देहानि खहा खालामग्रा, समाजनि गाज्रि खामानि मावग्रा सुबुंफोर, साख्रिफोर, अदेमानि आरो माखासे बिथिंफोर जायफोर दिहुनथाइफोरा मानसिनि खहा खालामो, बेफोरखौ लायोब्ला बिसोरखौ सुबुं सम्पदाव खोख्लैनाय जानाय नङा। बेखायनो बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। गाहायनि बबेया सुबुं सम्पद नङा होननानै सिखाव, फोरोंगिरि बायदिसिना होनानै, आबादारि बायदिसिना होनानै अपसन होनो हागौ, अब्ला बबेया जागोन? नङा होननानै बुङोबा सिखावा जाहैगोन। नोंथां बेबायदिखौ नायबानो जाबाय। दा जोंनि हादरनि देरसिन आरो गिबिसिन सुबुं सम्पदा सोर होननानैबो सोंनो हागौ। बे जाहैबाय प्रेसिडेन्ट एबा हादरगिरिया जायो। बिनिफ्राय नायदो सुबुङा सोरजिनाय सम्पद माखौ बुङो? मानसि गावनि जिउ खुंनायाव गोनां जानाय जायखिजाया बेसादफोरखौ दिहुननानै लायो, नांगौ समाव गावनि हाबायाव जेला गोनां जागोन अब्लानो दिहुननानै लागोन, बानायनानै लागोन, बैफोरखौनो सुबुङा सोरजिनाय सम्पद बुङो। जेरै गारि मटर, न' बां, सियार, न'आव बाहायनाय बायदिसिना मुवा बेसादफोर, जायफोरखौ जोङो सोरांजेननायनिफ्राय बाहायनानै उन्दुनायसिम जायफोर मुवा बेसादफोरखौ बाहायो जों, बेफोर गासैबो सुबुङा सोरजिनाय सम्पद बेसादफोरा गोजा। बेनिफ्राय आरो बेयावबो गाज्रि फेग्रा बेसाद, थांखु, जौ, सिगारेट बायदिसिना निसाफोरा बेयाव खोख्लैनाय जानाय नङा। बेयाव सुबुङा सोरजिनाय सम्पद जानाय नङा। मानसियानो बानायदों, नाथाय बेफोरखौ सम्पदाव खोख्लैनाय जाया। दा गोसो होनो गोनां बाथ्रा सम्पदनि आखुफोर। नैबे सम्पदनि आखुफोरा गोनां। बे सुबुंजों गनायजानाय जानांगोन सम्पदा, आरो सम्पदा सुबुं माहारिनो हाबायाव बाहायजानाय जानांगौ। सम्पदा गोरलै गाज्रि जानो मोनलाङानो। सम्पदा बेसेन थायोबो थायाबो होनो, माने फानजानाय एबा बायनानै मोननाय एबा बायनानै मोनैबो जानो हागौ होनदों। जेरै बायनानै मोननायनि बेलायाव गासैबो बेसादानो बायनानै मोननाय एबा राङारि बेसेन थायो, नाथाय राङारि बेसेन गैयिफोराव मुवाफोरा मोना। जेरै साननि सोरांखौ जों बायनानै मोना, दैमा दैसानि दै बा बार, बेफोर गासैबो मुवाफोरा बेसेन थायै। दानिया सम्पदा सोलायलाङोबो होनदों आरो सम्पदा सोदांजाग्राबो जानो नांगौ होनदों आरो बेफोर सम्पदनि केरेक्टारिस्टिक्स माने रिसर्सनि। बेनिफ्राय सुबुं सम्पद दागिरिफ्रा सोर सोर जायो होनदों? बे जाहैबाय जायखिजाया सोलोंथायारि फसंथानफोर जागोन, स्कुल, कलेज, इउनिभारसिटि, बेजों लोगोसे बायदिसिना टेकनिकेल इनस्टिटिउसन, मेडिकेल बिफाननि इनस्टिटिउसन, एयारफर्स बा एयारफर्सनि, जेरै फौजि डिपार्टमेन्टनि जायखिजाया फोरोंथाइ होग्रा फसंथानफोरानो सुबुं सम्पद दागिरि हिसाबै जायो। बेनिफ्राय सम्पदफोरखौ गाहायै उदां मुवानिफ्राय मोननाय जायो, बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। उदां मुवानिफ्राय सम्पदा दिहुनजायो। दानिया नाम्बार 2 नि पइन्ट हिसाबै दंमोन एटमस्फियार एन्ड इट्स डिफारेन्ट लेयार्स, माने बारमण्डल आरो बेनि गुबुन गुबुन थोरफोफोर। दा बे बेलायाव नोंथांमोना नुगोन बारमण्डल माखौ बुङो होनदों? बुहुम बिखुंनिफ्राय जायखिजाया जोंनि सासिम गोसारनानै थानाय जायखिजाया लांदां बाहागो, बेखौनो बारमण्डल, सरासनस्रा रावै बेखौ बुङो। जाय बारमण्डला बुहुम बिखुंनिफ्राय 1000 किल'मिटारफ्राम गोजौहालागै गोसारनानै थायो होनदों। दा बिनिफ्राय बारमण्डलनि थादेरसाफोरा मा मा जानो हागौनो? बारमण्डलाव थानाय गुबुन गुबुन गेसफोर, हाद्रि हाला सेरेबफोर, दै खफ', जिउसाफोर, मेगनजों नुनो मोननायनिफ्राय मेगनजों नुनो मोनैसिमहालागै जिउसाफोर बारमण्डलाव गोसारनानै थाफानाय जायो। बेफोरखौनो बिसोरनि बारमण्डल बा एटमस्फियारनि एलिमेन्ट्स एबा थादेरसा बुंनाय जागोन। बेनिफ्राय बारमण्डलनि गेसनि बिबांफोर जौखोन्दो हिसाबै, नैबे बिराद इम्परटेन्ट, बेखौथ' मोनसे नङा मोनसे कमन गोलैगोन। बे हिसाबै नुगोन अक्सिजेनआ दङ 20.94%, कार्बन डाइ अक्साइडआ दङ 0.036%, नाइट्रजेन दङ 78.08%, आर्गन 0.93%, बेनिफ्राय गुबुन गुबुन गेसनि जथायफोरा गासै 0.014% दङ। बै गुबुन गुबुन गेसफोराव नुगोन नियन,
हिलियाम, मिथेन, क्रिप्टन, हाइड्रजेन, जेनन आरो अजन बायदिसिना गेसफोरा बेयाव दंफायो। दानिया बाहाय माखासे कुइसनफोरा जाबाय बांसिन गोसोआव लानांगौआ बांसिन बिबांनि गेस थानाया जाबाय नाइट्रजेन आरो बियो नुदों 78.08%। बेनिफ्राय रेजेंसिन गेसआ जागोन बारमण्डलनिया हाइड्रजेन नङाबा हिलियाम मोननैबो आरो बेनि गेजेराव हाइड्रजेना रेजेंसिनबाव। बेनिफ्राय नुगोन गोजोंसिन गेस हिसाबै माने गोजोंथार गेसआ जाबाय लेटियाम, बेखौ गोसोआव ला। दद्र' एबा गोथै गेस होननानै बबेखौ बुंनाय जायो? नाइट्रजेन गेसखौ बुंनाय जायो। दा बिनिफ्राय उनाव आवगायलांनायनि सिगां नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों, जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, नटिफिकेसन बेल टु आरो नोंथांमोनखौ हेफाजाब होदों नोंथांमोनाबो हेफाजाब होबानो जाबाय। बेनि थाखायनो हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बयबो मिथिनो मोननाय जायो, समानै दावगानो हानाय जायो। बेखौ साननो नाङा नोंथाङा आंल' रोंगौ, रोंनांगोन, माखासेया रोङाबाबो जायो, आंहासो पास जानांगौ बायदिसिना साननो नाङा। बे जाहैबाय गावबागाव सेन्टार लानानैसो जायो। बेखायनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफोरा फरायसा नङा शेयार खालाम। बेनिफ्राय नुगोन बारमण्डलनि थोरफोफोरा जादों लेयाराव फैबाय। दानिया बारमण्डलनि लेयारफोरा जागोन मोनबा हिसाबै गरे लानाय जादों। ट्रप'स्फियार, स्ट्रेट'स्फियार, मेस'स्फियार, थार्म'स्फियार आरो एक्स'स्फियार। दा बेनिनो ट्रप'स्फियारनि केरेक्टारिस्टिक्सनि बेलायाव फैनो हागौ। बे जाबाय बुहुम बिखुंजों नांजाबनानै थानाय ओनसोलानो जादों ट्रप'स्फियार आरो बेयावनो बार बारनाय, अखा हानाय, जोमै थानाय, जिब जिबिफोर थांनानै थानाय बेफोरो बे मण्डलावनो जाजोबो। बेखायनो बिराद इम्परटेन्ट बेयो आरो बेयो गरै 12 किल'मिटारफ्राम गोजौहालागै गोसारना दं होनदों आरो बे थोरफोआव बारा मोनफ्रोम किल'मिटार जौथाइ बांनायाव माने हानिफ्राय गोजौसिम 1 किल'मिटार ओरै बारायलांबाय थानायाव मोनफ्रोम 1 किल'मिटाराव बारनि दुंनाया 6.5 डिग्रि सेन्टिग्रेड खम जालाङो होनदों आरो खम जालांनाय बे हारखौनो मा होनना बुङो इंराजियाव लेफ्ट रेट एबा लेफ्ट सार होनना बुंनाय जायो। बेयो सोंनायाव फैगोन, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे लेफ्ट सार माखौ बुंनाय जायो होनदों। बे जाबाय बारमण्डला ट्रप'स्फियाराव मोनफ्रोम किल'मिटार गोजौ बांनायाव 6.5 डिग्रि सेन्टिग्रेड खम जालाङो आरो बे खम जालांनाय बे हारखौनो लेफ्ट सार एबा लेफ्ट रेट बुंनाय जायो होनदों। बियो फैनो हागौ। बेनिफ्राय नुगोन स्ट्रेट'स्फियाराव बे थोरफोआ ट्रप'स्फियारनि गोजौआव थायो। बेयो सेकेन्ड, बेयो गरै 50 किल'मिटारफ्राम गोजौआव दं होनदों आरो बे थोरफोआव हाद्रि हाला आरो जोमै गैया। बेखायनो लांदां बाहागो जानाय आरो बारा बाहाय दिदोम जानायनि थाखाय बे थोरफोजों एयार'प्लेन सालायनाय जायो होनदों। बेयो गोनां, बेखौ फैनो हागौ बबे थोरफोआव एयार'प्लेन सालायो जानो हागौ। आरो बे थोरफोआव अजन गेसनि रोजा खोलोब बा गुन्द्रासाफोर दङ होनदों, जाय अजन थोरफोआ साननिफ्राय फैनाय रोजा फान्थाव गाब एबा आल्ट्रा भायलेट रेडिएसनखौ होबथायो होनदों, जाय रेडिएसना बुहुमाव थानाय जिब जुनारफोरखौ थांनानै थानो हाथाव खालामो होनदों आरो बे आल्ट्रा भायलेट रेडिएसना जुदि बुहुमाव फैयोबा गासैबो बुहुमनि जिब जिबिफोरा थांनानै थानो हानाय नङा, अर्थात खामलाब जायो। बेखौ बिगियानगिरिफ्रा बुंदों आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लानांगोन, बेयो इम्परटेन्ट। बेनिफ्राय थार्डआव दङ मेस'स्फियार। मेस'स्फियारा स्ट्रेट'स्फियारनि गोजौआवनो दं आरो बेयो गरै 30 किल'मिटारसिम गोसारनानै दङ स्ट्रेट'स्फियारनिफ्राय। माने ट्रप'स्फियार थाबाय, स्ट्रेट'स्फियार, बेनिफ्राय बाहाय मेस'स्फियार आरो नैबेखिनि ससे मेस'स्फियारा स्ट्रेट'स्फियारनिफ्राय 30 किल'मिटारसिम गोसारनायनि। नाम्बार 4आव दङ थार्म'स्फियार। थार्म'स्फियाराव बेयो जाहैबाय ब्रैथि स्फियार। बे थोरफोआव गासै 400 किल'मिटार मेस'स्फियारनिफ्राय 400 किल'मिटार गोसारनानै दङ। दानिया बे जालायबाय ट्रप'स्फियार, स्ट्रेट'स्फियार, मेस'स्फियार आरो बेनिफ्राय थार्म'स्फियार। नैबेखिनिया 400 किल'मिटार गोजौ होनदों। दा बेयाव बे थोरफोआव जोबोर गुदुं जाहैलायबाय होनदों बारनि थाथाया। बेखायनो बेयाव आरोबाव गोनाङा जाहैबाय बे थोरफोआव आयन गुन्द्रासा थायो होनदों। बेखायनो बेखौ आयनस्फियारबो बुंनाय जायो। बेबा सोंनायाव फैनो हागौ बबे बारमण्डलनि थोरफोखौ आयनस्फियारबो बुंनाय जायो होननानै बुंबा थार्म'स्फियार जाबाय आरो बियो बे आयन गुन्द्रासानि थाखायनो मा जायो होनदों, जोंनि जेनाखि रेडिअ'नि गुथाल, बे रेडिअ'नि गुथाला बै आयनस्फियार बा आयन थोरफोजों एबा थार्म'स्फियार थोरफोजोंसो खारो होनदों। जोंनि गासैबो रेडिअ'नि गुथालफ्रा रायलायनाय राव गासैबो पिक्सार दैथायहरनाय बेफोर गासैबो थार्म'स्फियार एबा आयनस्फियारजोंसो खारजोबो, मानो आयन गुन्द्रासा थानायनि थाखाय होनदों। बेनिफ्राय नाम्बार 5आव दङ एक्स'स्फियार। बेयो जाबाय लास्ट आरो बियो 1000 किल'मिटारहालागै गोसारना दं होनदों गोजौथाराव, बेनो जोबथानाय। बे थोरफोआव मोननै इम्परटेन्ट माने जोबोद रेजें गेसफोर थायो। दहाय एसे सिगाङाव खिन्थानाय हाइड्रजेन आरो हिलियाम मोननै गेसा बेवहाय थायो। रेजें जानायनि थाखाय बियो थायो होनदों। जेरै आरोबाव नुगोन बे थोरफोआव बारा जोबोद गुदुं जाहैबाय होनदों, जायनि थाखाय नुनो मोनगोन मेक्सिमाम माने 5550 डिग्रि सेन्टिग्रेडसिमहालागै बियो गुदुं जायो बे जायगायाव बारा।
दा बिनिफ्राय आरो माखासे गोनां बारजों सोमोन्दो थानाय नैबाव मोननैसो कुइसनफोर होनाय जादों बा नटफोर नोंथांमोना नुगोन। बारनि नारथाय सुग्रा दाजेमखौ मा बुङो? बेर'मिटार। बारनि नारथायनि जखाखौ बबेनिफ्राय लायो होनबा बे लैथो बिखुंनिफ्राय बारनि नारथाया लैथो बिखुङाव मोनफ्रोम बर्ग सेन्टिमिटाराव बेसेबांनो 1 केजि मोनफ्रोम बर्ग सेन्टिमिटारावनो। आरो बारनि गोख्रैथिखौ सुग्राया जाहैबाय एनिम'मिटार। बारनि दिग, बारा बबेथिं बारलांदों बेखौ दिगखौबो सुनो हानाय, बबेथिं बारलाङो बेखौबो सुग्रा दाजेम दं, बे जाहैबाय वाइन फेन। बे वाइन फेनखौबो गोसोआव ला। बारनि गोबारथि आरो दिग जयैनो मोननैखौबो खेबसेनो मोनसे दाजेमानो सुग्राबो ओंखारबाय होनदों, आरो बे जाबाय एनिम'ग्राफ। आरो बारनि गोबारथिखौ फोरमायग्रा सानगुदिया जादों नट। आरो नटनि ओंथिया मा जागोन? गाहायाव होनाय दङ। नटनि ओंथिया जादों 1 घन्टायाव 1 माइल गोख्रैथि खारनाय बार होनदों आरो, एबा घन्टायाव 1.854 किल'मिटार जानथाइ खारनाय बार, एबा मिनिट हिसाबै दिहुनोबा 1 मिनिटाव 30.9 मिटार खारनाय बार, बेखौनो नट हिसाबै लानाय जायो होनदों। नटनि ओंथिया बे। दा बेखिनि जोब्बाय, एसेनोसै। उननि गुबुन पइन्टफोरखौ नोंथांमोननो उनाव भिडिअ लाबोनाय जागोन, आरो बेयो फ्राय नोंथांमोननि हेल्पनि सायाव सोनारगोन। बियो जुदि भिउस एबा नोंथांमोना जेसेबां भिउस लाबोनो हानाय जागोन बेनि सायाव सोनारनानै बेयाव दिहुननाय जागोन। दा ससियेल साइन्सनि बेलायावनो गोबांथार दं, आरो बे गोबां पइन्टफोरखौ दिहुननांगौबा गोबां बिजाब फरायनांगौ जायो। दा बेखायनो बेखौ लानाय जादों। बेखायनो गुबुनफोरखौ नोंसोरो बिजाबावनो नायनानै लानो हानाय जागोन। जेरै दहाय होनदों इंराजि ग्रामार आरो मेथ्सआबो फ्राय मोनसे बिजाबावनो थायो। कम्पिटिटिभ एग्जामनिखौ बायबानो जाबाय आरो, अब्ला नुजोबगोन। होमबाबो जा हायो बानायनो सेस्था खालामगोन। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।